गिबि गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बावग्रोबाय। जोबोद गोनां खोथा सोंदों नोंथाङा। दा बेवहाय जोङो दिनैल' खालामाखै, बे चेकिंआ जागासिनो दं आरो जाबाय थागोन। थारमाने बे माल बोग्रा गारियाव बे साउन्ड बक्स माबा माबि थिखांनानै बिनि सायाव आरो मानसि जाबखोनानै फैबावो। बिसोर माने जोबोद गिथाव आरोखि। आरो जोंना एमभि रुलाव माने माल बोग्रा गारियाव मानसि गाखोनो मोना, पेसेन्जार गाखोनो मोना। बे गाखोनाय लोगो लोगो माने माल बोग्रा गारियाव मानसि गाखोनाय लोगो लोगो बे पारमिट कन्डिसनखौ भायलेसन खालामनाय जायो आरो लोगो लोगो बे सेक्सन 192 याव बे माने सिदा सिदि 10,000 रां बेहा फाइन जायो आरो लोगोसे सालायग्रानि लाइसेन्सआबो सासपेन्ड जायो। दा बेवहाय गोनां खोथाया जाहैबाय बेबादि गिथाव बाथाव माने जेराव माने रैखाथि गैया, बिसोरो रंजागोन, हयथ' सोरबा जुमाय लोंगोन, सालायग्राया नङाबाबो पिकनिक जानो थांनाय माने जुमाय लोंहैखायो, बेखौ जों बयबो मिथियो। गथे जुमाय लोंनायनि उनावहाय आरो बेयाव गाखोबावगोन, बे बोरै कन्ट्रल खालामनो, बेथ' गोलैनो हागौ ना। गतिके जों बेखौ टटेलि स्टप खालामदों आरो स्टप दंखायो बे सिगांनिफ्रायनो। आरो एबार जों बांसिन गोख्रोङै नायदों। सारा उदालगुरि जिल्लायाव रावबो माल बोग्रा गारियाव पेसेन्जार हिसाबै गाखोनो मोननाय नङा। बेखौ जोङो चेकिं खालामगासिनो दं खना खनला, जिल्लानि खना खनला जेरावबो पुलिस प्रसासन, जिल्ला बेंगिरि आरो जोंनि हान्थामेला बिफान जथायै खना खनला जेरावबो सान हर जों चेकिं खालामगासिनो दं। आरो सोरबा बिदि फैयोब्ला बे हमजाखागोन बे गखाया। ओमफ्राय जों जुदि बेखौ हमनो मोनोब्ला, जोंनाव जुदि डिटेक्ट जायोब्ला लोगो लोगो जों मा खालामो, बे गाखोनानै फैग्रा मानसिफोरखौ एंख्लायग्रोजोबहोयो, माने थांहोआ बिसोरखौ। बेनि उनावहाय गारिखौबो खालि खालामनांगौ, बेजों लोगोसे गारियाबो आरो फाइन जायो, लाइसेन्सआबो सासपेन्ड जायो। ओमफ्राय पिकनिकआव थांथारनोब्ला, थांनो फैखाथारबाय जिहेथु, थांथारनोब्ला बिसोरो बाहाय दस्रा गारि मोनसे जोंनि मेगनावनो भारा खालामफिननांगोन। बिसोरो बेवहाय थिखांखांनानैसो पेसेन्जार गारियाव थिखांखांनानैसो, ओमफ्राय बै माल बोग्रा गारिया खालि जाखांनानैसो बेखौ फिदिंहरफिननानैसो माने बिसोरखौ जों फाथायहरनाय जायो। बिदि ओंखायनो रावबो बेखौ दा खालामथों आं खावलायो। बे दानिल' नङा, बे जेब्लायबो जागोन। जेब्लाबो बे माने माल बोग्रा गारियाव मानसि गाखोनो मोननाय नङा, बे बिदियाखौ हमबाय थाखागोन। गुबैयै बुंनो थाङोब्ला सुबुंनि जिउखौ रैखा होनायनि थांखि। डेफिनेटलि जों माने जायफोर गिथाव बाथावै फैदों, रैखाथिखौ जाय सानाखै बिथांमोनहा सानस्लाबनो हायैयाव फैदोंब्ला, बेनि उनाव जाहाथे बिसोरनाव रैखाथिया भाबुखि जाया, माने बिसोर जाहाथे थैगुलाबाया, बिसोरनि जिउनि रैखाथिनि थाखायसो जों मावगासिनो दं आरोखि। खायफाया बुंनो नागिरदों थारमाने पिकनिक जानायफोरखौ हेंथा होदों होननानै, बे बिथिङाव मा होनो? बेथ' एकदम नंथारा। जोङो पिकनिक जानायखौ जेब्लाबो हेंथा होआखै। जों रंजानायखौ मोजांसो मोनो, जोंबो हेफाजाब होयो बिदियाव। खिन्थु थैनानै रंजानो नागिरनायखौ जों बोरै माबा होनो, हेफाजाब होनो? जोंथ' बेखौ होनो हाया। दा ओरैबादि नोंथां सोंनाया नंगौ, दस्रा बोसोराव जेबादि बे भैरबकुन्द लामायावनो होन, उदालगुरि जिल्लायावनो होन, डिसेम्बर 31 थारिख ओमफ्राय जानुवारि 1 थारिखआव माने बिराद मानसि बेबायदि पिकनिक जानो फैनानै थैगुलाबायनाय रेकर्ड दं। मटर साइकेल होन, साखा खबब्रै होन। खिन्थु देग्लाय मा जादों, देग्लाय भैरबकुन्द नैबे लामायावथ' एक्सिडेन्ट गैखायानो, मानसि थैनायाथ' बादहो। गतिके जोङो जोंनि बे नाजानाया जों साक्सेस जादों होननानैनो जों सानो आरोखि।